प्रिपारेसना थिगैनो सोलिगासिनो खस्थ' खालामदों बयबो गेम बेथ' गेमसो जाहैबाय सासेनि गेम नङा इन्डिभिजुवेल गेम नङा टीम गेम जों टीमै जों सापर्ट खालामलायबासो जों खेलाखौ देरहानो हागोन बा मोजां गेलेनो हागोन आसा दं जों बे गेमखौ क्वालिफाइ खालामगोन होननानै गिबि खेबनि थाखाय दुरान्ड कापआव गेलेनायनि सुबिदाखौ नोंथांमोना मोनदों माबायदि मोनदों नंगौ जों स' एक्साइटेड मानो होनबा जों सिगां बेबायदि अपरचुनिटि मोनाखैमोन दा जेसेबांनाखि अर्गानाइजार दं जोंनो बे स्कपखौ होदों गासैखौबो गोजोननाय जासिबावो साइ स्टेडियामावदि बेफोरबायदि गेलेनायखौ लानानै फैदों गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोजां खाबु होननानै सानदों नामा नंगौ मोजां खाबु मानो होनबा बेयाव ISL टिम दं I League टिम दं जों बेफोरनिफ्राय माने मोजां स्किलफोरखौ बा माबोरै गेलेयो बेखौ सोलोंना लानो हायो बेनो आरो नायगिरिफोरनिफ्राय हेफाजाब अनसायनो हास्थायदों नायगिरिनिफ्राय बेनो जों सापर्ट होयोबा बांसिन माने जों जस जायो आरोना सापर्ट नांगौ गासिबो बिथिङावनो ओंखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायबाय जोंखौ फैनानै सापर्ट होफैगोन होननानै প্ৰিপাৰেশ্যনটো আমাৰ চলি আছে ভালকৈ চবে হাৰ্ড ৱৰ্ক কৰিছে আৰু আগতে মই যিমান অৰ্গেনাইজাৰ আছে তেওঁক ধন্যবাদ জনাইছোঁ কিয়নো আমাক ইমান ধুনীয়া এটা অপৰচুনিটি দিছে আৰু আমি আশা কৰোঁ যে আমি গেমত কোৱালিফাই হ'ব যিমান পাৰোঁ আমি কষ্ট কৰিম ফাইনেললৈকে গৈ পাব বুলি আশা কৰিব এইটো আমি ক'ব নোৱাৰোঁ কিন্তু আমি চেষ্টা কৰিম ফাইনেল যাবৰ কাৰণে गेमर खोथा एको खबर नङा आमी fully prepared गाबोननि खेलानि थाखाय राजस्थान इउनाइटेडजों आरो जोङो अपोनेन्टखौ जों मालाबाबो उइक होननानै जों साननानै जों लाया जों बेनि थाखाय जों प्रिपेयार्डखौ जोङो जेसेबां जों हायो बेखौ जों खालामगासिनो आरो जों नाजागोन कि गाबोनहाय जों 3 पइन्ट्सखौ जों जेने थेने जों लानो हायो आरो ओरैनो नोंथांमोननि टीमावहाय प्लेयारा बबे जायगा दं जोंनि प्लेयारफ्रा जोंनाव 6 जन फरेनार दं लिबेरियानि घानानि ओमफ्राय नाइजेरियानि क्वार्टार फाइनाल सौहैनो आसा खालामो जों आसा खालामदों जों एकदम फुलि प्रिपेयार्ड जों क्वार्टार फाइनाल जों बिराद सेस्था खालामगोन आरो जों बेल' नङा जों हायोबा जों फाइनालसिम जों सौहैनो जों नाजागोन गिबि खेब बेबायदि मोनसे गेदेर टुर्नामेन्टआव गेलेनो थाखाय खाबु मोनदों मा फोरमायनो सानो बियो एस ए कच आंनि थाखायबो मोनसे गिदिर प्लेटफर्म अपरचुनिटि आरो बियो स्पेसियेलि जोंनि प्लेयार्सफोरनि थाखाय जाय लकेल टेलेन्ट दं जों बेखौ जाहाथे बे गिदिर प्लेटफर्माव जे कम्पिटिसनाव ISL I League टीमनि टीम दं आरो बेयाव स्काउट्सफोर फैगोन इन्डियानि दा बिनि थाखाय जों आंनि प्लेयारफोरनि थाखाय आं बिराद गोजोननाय मोन्दों आरो बिराद मोजां अपरचुनिटि जाहाथे बेयाव मोजां गेलेनानै जाहाथे बिसोर बेलेग साबसिन क्लाब बा साबसिन माबायाव सौहैनानै बिसोर जौगाहैयो 30 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम COVID-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामफैजानो हागोन थंआ जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्टाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 60015-17103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक्स सेन्टार क'क्राझार